Welcome back to the channel. नोंथांमोनखौ बे आंनि दैमल ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो गोरबोजों बरायनानै थालायबाय। दिनैनि भिडिअआनो जाबाय जों टुरिं लाबोदोंमोन नालाय ओमफ्राय दिनै खाना जानोसै जोब्बाय आरो ना टुरिं लाबोनाया ओमफ्राय खाना जास्रांसै आरो ना। नोंथांमोना आं बेखौनो शेयार खालामनो सानबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनो गोसो दङब्ला नायलांबाय थादो जोबजासिम। नै जोंहा ini apa nam? Ada normal. Balu. Ini. Jadi tempat balu dikasih. Samram jirgasin dong. Mabaidi mending ta samram jirnani ke surga. अच्छा Bahan ini nama mending ke surga. Nah bra. Anggasino ma. Jangan takai. Lar par khamai dong za bitanguna. Jadi. So guys, जोंना दासो जागायदो दा जानायफोराव नायदो बिराद हिट जागोन आरोना भिडिअ गाइस अरसिनायबो गोरि अरसिनायबो नुबाय थागोन गाइस नोंथांमोना मावनानै जानांगोनथ' आरोलै जानानैथ' इन्टारेस्ट जानानैथ' मानसि जा बेदर सुनाय हाबाफारि सोलिगासिनो हैद अबे मानसिया खारबायसो नै जा बिथाङा दासो बेदर सुखांदो बिराद मावथि बिथाङा जोंहा नै जा बेदरा गामलासेखा केजि 7 केजि ना 7 केजि माबा बेदर आरोना अमा बेदर 60 केजि अमा बेदर आरोना नै नायनाला बरिया बेदर सावगासिनो दं इयाव गाजल एक्टरा मोनफैनानै दं नै जोंहा बिदि गाजल एक्टर जोंहा जागायबाय जोंहा दायो होनसै 14 केजि जागायसिगोन जोंहा 14 केजि अमा बेदर जानायनि खोथा मोदोमजोब्बाय सारायाव गारखोबाय एवलानोसै बेसे केजि होनदोंमोनलाय नोंथां 14 केजि 60 केजि ए मा 60 केजिबो नो 17 केजिबो नो गासिनो गोथाव जायाबा जाला नंलै खिन्थु नै लोगोफोर जोंहा दा मोननायनि लामायाव फैबाय नै मिट मस्लालाय इफ्रिदे माइलाय मिट मस्ला लागाव माबायदि मा जादों नोंथाङा गावसोल' जायोना बेदरखौनो बिदिबालाय बोरै जा बरिया माबायदि मोन्दों मुरि जानानै गोथाव आजि जादो बाटारखौ नै जाग्रा माखाया नाम्बार हारसिं जाखुमानायाव दुन्दिया लाबोना दोनफैखाजोबदो बरियानो बन सोलायबाय बिथाङा मोनखांनायनि उनावसो नांगोन बेखौ जा बिथांमोना दिनै रान्दिनि जादों बेदर संनायजों रान्दिनि गोथाव बिसोर संनायखौ जानोसै गोथाव जायोना गोफा जायो A few moments later गाइस जोंहा दायो मोनजोब्बाय संख्रि नांखाजोब्बाय नो गाइस गेजेराव दोनफैखाबाय फाइनालाव जानांसिगौ नै जा बेदर थाइलेण्ड संख्रि दोननो देन्जारनो थाइलेण्डनि संख्रि होनाया साद जागोन नामालै लागाव अरसिलाबाय दायो जानायनि हाबाफारि सोलिहांदों नै बेदरा बरिया एवखाबाय थाइलेण्डनि संख्रि दोनो मोदोमदोलै बा भिडिअखौ नायनाय मानसिफोरा लाइक साबसक्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आरो चेनेलाव गोदान फैबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै जजोबनानै दङ बिथाङाबो बिराद जागोन जा बिथाङाबो अरसिनि थाखाय रेडि बला बांनायाबो अरसिनि थाखाय रेडि बेयावबो दङ अरसिनि थाखाय रेडि राखा दं राखायाबो अरसिनि थाखाय रेडि बेफोरावबो दं नै 10 11 कैंडी जाने में एक नंबर
dislike मारिना रावबो गैला रावबो गैला 1 2 3 4 5 दायो ज' जेनबाय आरो ना जानो थाखाय रेडि एकदमबारे दायो बाहागो खालामबाय नै गाइस जोंहा दायो लाबबाय आरो ना जानोसै जागायबाय बरिया जोंहा दायो जाखांनायनि लामायाव फैबाय जाबाय दं जोबनोसै राखा जाना हो दाबो जाखाखै नामा आधा घन्टासो जाबाय जानाया आंना जोब्बाय नै गैला ओंखाम नङा दै गाइस माबासो जोंहा नै दायो सामब्राम नांगौ जादों ओमफ्राय आखाइजोंसो देख्रुबबाय गाइस दिनै भिडिअ बेनोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय गाइस आरो चेनेलाव गोदान नायफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो गाइस बाय बाय